हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो हामबायनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर मा दिनै नोंथाङा अलसिया जानानै दं नामा दिनै नोंथाङा खामानिखौ मावनो थाखाय नोंथाङा गोबांथार नोंथाङा बानानै दं नामा फै इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जोङो नायनि बोसोन बिजाबनि 20 अजा 13 पद बेयाव बुंदों नोङो उन्दुनानै समखौ हगारब्ला नों हावरिया जागोन मावख्रुबदो नोङो आग्लाय बिग्लाय मोनगोन जिसुनि मुङै आमेन इसोरा बाखनाय जाथों बेसेबां मोजां इसोरनि बोसोनखौ दिनै जोङो फरायनानै जोङो मिथिबाय मा दिनै नोंथाङा मावख्रुबनानै दङ ना नोंथाङा उन्दुनानै दङ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा उन्दुनानै दङब्ला दिनै नोंथाङा समखौ इदिनो हगारनानै दङब्ला फै दिनैनिफ्राय नोंथाङा समखौ इदिनो दा हगारसै नङाब्ला नोंथाङा हावरिया नोंथाङा जागोन मा दिनै नोंथाङा गोबांथार बेबायदिनो मावख्रुबनो बानानै दिनै नोंथाङा बेबायदिनो लेजि जानानै दिनै नोंथाङा गोदाव सोराव नोंथांनि जे समखौ मोननानैबो दिनै नोंथाङा समखौहाय नोंथाङा बाहायाखै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनैनिफ्राय लानानै दिनै नोंथाङा इसोरखौ सिगाङाव दोननानै दिनैनिफ्राय नोंथाङा बे समखौ इसोरा नोंथांनो होबाय दिनै नोंथाङा बे समखौ नोंथाङा आरोबाव नोंथाङा इदिनो दा हगारसै नङाब्ला नोंथाङा हावरिया जालांगोन दिनै नोंथाङा मावख्रुबदो नोंथाङा आग्लाय बिग्लाय नोंथाङा मोनगोन नोंथाङा इसोरखौ भरसा खालामनानै नोंथाङा दिनैनिफ्राय नोंथाङा मावख्रुबदो दिनै नोंथाङा आरोबाव नोंथाङा बेबायदिनो अलसिया लोगोफोरजों थानानै दिनै नोंथाङा अलसिया जाबावनो नागिरा दिनै नोंथाङा अलसिया जायोब्ला नोंथाङा जेबो मोननाय नङा उन्दुनानै दङब्ला दिनै नोंथाङा मावख्रुबदो नोंथांनि इसोरा नोंथांखौ हेफाजाब खालामगोन आरो नोंथाङा मोनगोन जानो हागौ दिनै नोंथाङा सानदों जे आयु आङो बेसेबां मावख्रुबबाय आङो बेसेबां मावो अब्लाबो आङो हावरिया होननानै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर इसोरा नोंथांनो आग्लाय बिग्लाय होगोन दिनै नोंथाङा बिसास खालामदो नोंथांनि इसोरा नोंथांजों हेफाजाब खालामगोन आरोबाव सानबावनो नांलिया जे आङो बेसेबां मावख्रुबब्लाबो आङो जेबो मोनाखै होननानै इसोरा नोंथांनो आग्लाय बिग्लाय होयो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेनिखायनो फै दिनैनिफ्राय नोंथाङा इसोरनियाव भरसा खालामनानै थाफ्लायदो आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों आरो नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअ लोगो मोनलायसिगोन बे समसिम बांगोन